खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव मिथिका नार्जारि दिनैनि गाहाय रादाबफ्राव दङ। गुवाहाटी बिरखं गाथोनाव सासे आइजोखौ सोबानायनि दायाव CRPFनि एडिजिआ एरेस्ट खालामजादों। ISISजों सोमोन्दो थानाय दायनिगिरिया सानबानि थाखाय पुलिसनि जिम्मायाव। कर्नाटक रायजोनि लासायन गामियाव दुखुनांथावै सासे 2 बोसोरनि उन्दै गथ'साया बरिं वेल जावनाय हाखराव गलांदों। गुवाहाटी GS र'डआव गंसे गारियाव हरखाबै अर नांदों। फ्लाइं स्क्वाडआ नोगोद 4 लाख रांखौ जब्द खालामनो हादों। हाइलाकान्दियाव मोननै हानजानि गेजेराव नांलाय खमलाय, 15 जोखोम। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। सा-सानजा जननि एडिजी CRPF बिनोद कुमार सिंहखौ सोनाब गुवाहाटी कमिशनार पुलिसआ एरेस्ट खालामदों। 1994 मायथाइनि उत्तराखंड केडार IPS अफिसार बिनोद कुमार सिंहनि हेंथायै लकप्रिय गोपीनाथ बरदलै इंटरनेशनल बिरखं गाथोनाव सासे आइजो मावफारियाखौ सोबानायनि थाखाय केस रेजिस्टार जानायनि उनाव पुलिसआ एरेस्ट खालामदों। मख'नो गोनांदि 1994 मायथाइनि IPS केडार बिनोद कुमार सिंहआ उत्तराखंडनिफ्राय गुवाहाटीआव सा-सानजा जन CRPFनि एडिसी महरै बोसोरब्रैनि थाखाय उत्तराखंड पुलिसनिफ्राय डेपुटेशन फैदोंमोन। आथिखालाव मिरुनि नखर बिफाना IPS अफिसार बिनोद कुमार सिंहखौ उत्तराखंडआव दैथायहरफिनबाय होननानै शिलंआव फोरमायदों। ISISजों सोमोन्दो थानाय गुवाहाटी IITनि फरायसा तौसिफ आली फारुक मुंनि सासे फरायसाखौ SDF हानजाया सानबानि थाखाय पुलिसनि जिम्मायाव लानानै थाङो। कामरुप मेट्र' जिल्ला आरो सेसन कर्टआ बे थांखिखौ बुधबारखालि फोसावनानै होयो, जेराव दायनिगिरि तौसिफ आली फारुकआबो बिजिरसालियाव नुजाथिहैदोंमोन। शिलंआव फोरमायथिनाय बायदिब्ला गुवाहाटी IITनि आगु फरायसा तौसिफ आलीखौ आयेन बेरेखा आयेननि दफा 10/30 नि गेजेरजों दायनिगिरि महरै जाबसिननानै होयो, जाय दफानि आयेनखौ आयेन बेरेखा आरो उदखारि हाबाजों सोमोन्दो थानायजों लोब्बा थानाय गोख्रों आयेन होननानै मिथिनो मोननाय जायो। सेसन कर्टआ दायनिगिरि तौसिफ आलीखौ साजा खोनासंहोनायाव दायनिगिरि तौसिफ आली फारुकनि बिमा-बिफायाबो नुजाथिहैदों। मख'नो गोनांदि सानबानि थाखाय पुलिसनि जिम्मायाव लाना थांखांनायनि उनाव तौसिफ आलीखौ फिन खेबसेबाव बिजिरसालियाव नुजाथिहैनो गोनां जागोन होननानै मिथिहोबावनाय जादों। बबेखानि बिजिरनायनि गेजेरजोंसो माखासे नंगुबै जाथायफोरा सोराङाव फैनायनि जाहोनखौ नुनो मोननाय जादों। कर्नाटक रायजोनि लासायन गामियाव दुखुनांथावै सासे 2 बोसोरनि उन्दै गथ'साया बरिं वेल जावनाय हाखराव गलांदों। 16 फुट गोथौनि बरिं वेल जावनायाव गलांदों सासे उन्दै गथ'साया। शिलंआव फोरमायथिनाय बायदिब्ला गथ'साया गावनि न' साखाथियाव गेलेनो थाखाय ओंखारलांनायावनो हरखाबै मिथिस्लाबाजासे 16 फुटनि गोथौ बरिं वेल जावनाय हाखराव गोग्लैनांदों। बेबायदि जाथाया जानायनि उनावनो जाथायनि बागै खौरां हरनायनि उनावनो रैखाथि हानजाया जाथायसालियाव नुजाथिफैनानै गथ'साखौ खैफोदनिफ्राय बासायनो हायो होननानै मिथिहोदों। गुवाहाटी नोगोरमानि गणेशगुरी फ्लाइअभारनि साखाथियाव थानाय GS र'डआव दिनै फुंनि 4 रिंगासो समाव गंसे स्विफ्ट डिजायार गारियाव हरखाबै अर नांदों। बबेखानि गारियाव अर नांदोंमोनब्लाबो रावबो सुबुङा जोखोम जायाखैसै होननानै मिथिनो मोननाय जादों। गारिनि सिङाव थानाय बबेबा मोनसे मेसिना गाज्रि जानायनि जाहोनाव बेबायदि हरखाब अर नांनाय जाथाया जादों होननानै सन्देह खालामनाय जादों। बे जाथायनि बागै अर खोमोरग्रा हानजानो खौरां हरनायनि गेजेरजों दसे समनि गेजेरावनो जाथायसालियाव नुजाथिफैनानै गारियाव नांनाय अरखौ खोमोरनाय जायो होननानै मिथिहोदों। फैबाय थानाय लकसभानि बिसायख'थिखौ नोजोर होनानै बङाइगाव ओनसोलाव मोनसे फ्लाइं स्क्वाड हानजाया पेट्रलिं खालामनाय जादोंमोन। बे पेट्रलिंनि अपारेशन सोलिफुनाय समाव बुधबारखालि गंसे अडी सेडान रेजिस्ट्रेशन नम्बर WB02AA 3215 गारिखौ लाखिनानै सिग्रोमनायाव आयेननि जेबो गनायथि फोरमानलाइ गैयालासे लाथुमनाय गासै 4,36,200 नोगोद रांखौ जब्द खालामनो हादों। भारतनि इलेक्शन कमिशननि बायदिब्ला सासे सुबुङा बिसायख'थिनि सिगां जेबो फोरमानलाइ गैयालासे 50,000 रांनि बांसिन रांखौ लानानै बेरायनो मोना। हा सेलायनानै गावजों गाव मोननै हानजानि गेजेराव बुलाय सोलाय जानायाव बराकनि हाइलाकान्दियाव सा 15 जोखोम जादों।
सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला हाइलाकान्दि जिल्लानि बग्रि हावार गामियाव बुधबारनि हराव दखरसे हाखौ लानानै गावजों गाव नांलायनाय जादोंमोन। आथिखालाव गासैबो जोखोम जानायफोरखौ सिलचर मेडिकेल कलेज हस्पिटालाव देहा फाहामथायनि थाखाय दैथायहरबाय आरो जाथायनि सायाव पुलिसा नायबिजिरनो लाबाय होननानै मिथिहोदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।